हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बेखौनो बुंगोन बियो आंनि जिउआव आं मोनबोनाय आरो गुबुननियावबो आङो बेखौ नुबोदों आंनि लाइफआव आङो ओरैबायदि लोगो मोनबोदों लोगोफोरनि गेजेरावनो आरोना जाय मानसिया खुनु गुबुनजों गोरोबनानै थानो रोङा खुनु गुबुनजों रंजाफानो रोङा बेबायदि मानसिखौ आङो नुबोदों बा आंनि लाइफआवबो आं लोगो मोनबोदों आरो बेबायदि मानसिया ओरैबायदि जायोना माब्लाबाबो बेयो मोजां साननो रोङा आरोना गुबुननि हिंसा खालामनाय बे नोजोरावल' बियो थाबाय थायो आरो बेबायदि मानसिया माब्लाबाबो लोगोफोर रंजाबाबो ज' थालायबाबो खोथा बाथ्रा रायलायलायबाबो माब्लाबाबो बियो गोरोबफानो रोङा आरो थाफाबायोब्लाबो ना बे एरा बेबायदि जायो बेबायदि मानसिखौ आङो लोगो मोनबोदों आरो बेफोरबायदि मानसिजोंना हाखरावबो खोख्लैजानो गोनां जायो माब्लाबानि समाव आंबो बेबायदिनो जानांनो गोनां जादोंमोन नाथाय आंनि गोसोखौ आङो गोख्रों खालामनायनि थाखाय आंखौ बेबायदि खालामनो हायाखै बेबायदि लोगोखौ आं बुङो आरोना बेबायदि लोगोफोरखौ जोङो लोगो मोनोब्ला लाइफआव जोङो बेबायदिखौ फाट्टा होनो नाङा आरोना बेबायदिखौ जोङो जेबो थाल लानो नाङा जै जोङो जोंनि बेबायदि मानसिखौ लोगो मोनफ्लांखाबायथाय बेबायदि मानसिखौ नारखेनानै दोनखानांगौ जों बेखौ चान्स होनो नाङा मानो होनोब्ला चान्स होब्लाथाय बियो नोंनि मोजांखौथ' सानखानाय नंखाया बियो नोंनि गाज्रिखौसो सानबाय थागोन एकदम नोंनि मोजांखौब्लाबो बियो गाज्रि नोजोरजों नायनानै नोंखौ बोरै हाखराव खोख्लैनो हागोन बोरै नोंखौ बरनाम होनो हागोन बोरै नोंखौ लाजि फोनांनो हागोन मानसिफोरनि गेजेराव बेबायदि मानसिसो बियो ओंखायनो जोङो माब्लाबाबो गावनि लाइफआव बेबायदि मानसिखौ लोगो मोनफ्लाङोब्ला जोङो जेबो फाट्टा होनो नाङा बेखौनो आं सानो आरो जोंनि जेनाखि जाखांबोगासिनो दङ जोंनि फंबाय बिनानाव लाइमोनफोर बिसोरखौबो आं खावलायो बेबायदि लोगोखौ जोङो लाइफआव सासे नङा सानैखौ लोगो मोनखाथारगोन बिनि थाखायनो जोङो बैफोरबायदि मानसिनिफ्राय जोङो साबधान जाथारनांगोन आरोना एकदम जोङो बिसोरनिफ्राय साबधान मानो होनोब्ला बिसोरो एकदम जोंखौ खैफोदावसो खोख्लैखायो बिनि थाखायनो आङो आंनि गासैबो फंबाय बिनानावफोरखौ खावलायो जोङो बैसोरबायदि सुबुंफोरखौ जोङो जेबो फाट्टा होनो नाङा जेबो थाल होनो नाङा नङाबा जोङो गावनो हाखराव खोख्लैजानो गोनां जागोन बेखिनियानोमोन लोगोफोर आं जे बुंनो गोसो जादोंमोन आंनि लाइफआव आङो जेखौ मोनबोदोंमोन बे बाथ्राखौ आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बुंनानै होबाय आरो आंनियावल' नंखाया बेयो लोगोफोर आं बेखौ मोनगोन होननानै आं सानाखै मानो होनोब्ला उनाव जे जोंनि फैगासिनो थानाय फंबाय बिनानावफोर बिसोरबो बेबायदि सुबुंखौ लोगो मोनखागोन बिनि थाखायसो आङो बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय आङो बे खोथाखौ बुंनाय जादों एसेनोसै लोगोफोर बाय बाय